स्निजिनि बोसोरनि उनावबो हानि फोरमानलाइ मोनाखै। उत्तर रुनिखाता पश्चिम गलाजार मदाथि दरथाम गामिया। चिरां जिल्लानि रुनिखाता रेभिनिउ हानि जेंनानि सायाव नायबिजिरनो गाबोन BTCनि CEM रमद बर'आ रायजो राजाजों सावरायफैगोन। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला रुनिखाता VCDCनि सिङाव थानाय दरथाम गामि फारियै उत्तर रुनिखाता पश्चिम गलाजार आरो मदाथि रेभिनिउ गामिफोरा मेपआव गैयैलाय स्निजिनै बोसोर बारलांबाबो सरकारनि नोजोराव गोलै जायाखै होनना सुबुं बिजोङाव गोसारनाय लोगो लोगो गाबोन BTRनि CEM रमद बर'आ बे गामियाव दावबायफैगोन आरो रायजोफोरजों जेंनानि सायाव सावरायफैगोन। बेजों लोगोसे BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, 31 नं सिदली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी आरो BTRनि गोबां EM आरो MCLA बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होनना खौराङाव मोननाय जादों। बिनिखायनो गाबोन बे जानो गोनां हाबाफारियाव ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो उत्तर रुनिखाता रेभिनिउ कमिटिनि आफादगिरिया खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों। दिनैनि प्रेस मिट लानायनि उद्देश्य आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगांदों। बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंहा उत्तर रुनिखाता जे रेभिनिउ कमिटिनि जोंहा मानव गेदेर आफादगिरि सावरिया ब्रह्म बिथां आरो बे उत्तर रुनिखाता रेभिनिउ कमिटिनिनो जोंहा गाहाय नेहाथारि जा अरखि ब्रह्म बिथां आरो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनिनो लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि जा फिन्नाय बसुमतारी बिथां रुनिखाता उत्तर रुनिखाता जे रेभिनिउ कमिटिनि सिङाव थानाय जोंहा मोनथाम रेभिनिउ गामिनि जा नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन, बाहागो लानो हानाय प्राइमारि कमिटिनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा नुजानो हानाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोङो नैबे 14 नं चिरां दुवार समस्टिनि सिङाव थानाय रुनिखाता VCDCनि सिङाव थानाय जोंहा उत्तर रुनिखाता पश्चिम गलाजार आरो मदाथि बे मोनथाम गामिया दिनैसिमाव जोङो हानि फाट्टा मोननो हायाखै। दा बे हानि फाट्टा मोननांगौनि थाखाय दिनैहाय जोङो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोसावनो जोङो सिगांदों। जे जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे जोंहा गाबोन नैबे रुनिखाता VCDCनि सिङाव थानाय उत्तर रुनिखाता पश्चिम गलाजार आरो मदाथि बे मोनथाम गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। नैबे उत्तर रुनिखातायाव जोंहा गाबोन नैबे हानि जे जेंना जे जोङो बेखौ खोनाबाय थादों आरो नुनो मोनदों। 1950 मायथाइनिफ्रायनो उत्तर रुनिखाता पश्चिम गलाजार आरो मदाथि बे मोनथाम रेभिनिउ गामिया मेप गैयामोन। दा मेप गैयिनि थाखायनो बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैसिम गाव गावनि दखलाव थानाय जे हा बेखौ दासिमाव रेभिनिउ खालामनानै लानो हायाखै बा फाट्टादारि खालामनानै लानो हायाखैमोन। आरो दिनैहाय फैयै फैयै 72 इयार्स जाबाय, 72 बोसोर जाबाय। बे बोसोरनि उनावहाय दिनैहाय जोङो मोनसे मोजां खौरां जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। बे थांनाय 17 बोसोराव जोंहा BPF खुंनाय सरकारा बे ओनसोलनि बे मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि थाखाय बिथांमोना फाट्टादारि खालामनानै होनो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे BTR सरकार, बे BTR सरकारनि गोख्रों नाजानायाव नै जोंहा गाबोन बे उत्तर रुनिखातायावनो मोनसे नैबे उत्तर रुनिखाता पश्चिम गलाजार आरो मदाथि गामिनि मोनथाम रेभिनिउ गामिनि हानि फाट्टा मोननांगौनि थाखाय जोंहा गाबोन मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हा जेखिनि रेभिनिउ खालामनाय बिनि सोमोन्दै जोंहा बाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोंहा BTRनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि BTRनिनो जोंहा हा आरो गुबुन गुबुन बिफाननि जोंहा मावफुं सोद्रोमा श्रीजुत रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव नैबे गाबोन जे
जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि जा मावफुं सोद्रोमा आरो MLA बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो नैबे गाबोननि जिखिनि हा फाट्टा होनायनि जे बेबस्था दा बिनि सायाव जेरै रायजो राजाफोरनिसिम बे मोन्थायखौ होनायनि जे सुजुग आरो सुबिदा बेखौ जोङो गाबोन मोननो थांगासिनो दङ आरो गाबोन बेखौ जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंहा प्रमद बर' बिथाङा फैनानै रायजो राजाफोरजों मोनसे बे हा फाट्टा होनायनि सायाव गुवारै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव आङो जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि जा गासैबो दैदेनगिरिफोर जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि सिङाव थानाय 10था प्राइमारि कमिटिनि गासै जोंनि मावथि आरो दैदेनगिरिफोर जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थानाय 9था VCDC नि गासै जोंहा जोंनि मावथि बिथांमोन लोगोसेयैनो जोंहा मोनथाम जे रेभिनिउ गामि जोंहा उत्तर रुनिखाथा पश्चिम गलाझार आरो मदाति बै गामिनि रायजो राजाफ्रा गाबोन बे जायगायाव फैनानै निश्चय लोब लोब बाहागो लाफैगोन आरो जोंनि हाबाफारिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जाहाथे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैगोन बिनि थाखाय आङो दिनैनि नैबे खौरांगिरि मेलजों रायजो राजाफोरखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय।